आंनि YouTube चेनेलाव नोंसोर गासिखौबो बरायबाय। जोंहा आबै आबौमोनाव आलासि जानो लेंहरदों। हांसो जाहैनो दिनै आं बिराद एक्साइटेड। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। थांनो ओंखारबाय, अखायाबो बिराद हागासिनो दङ। अखायानो दासान्दि नागारथारा, मानोबा जा अखा हागासिनो दं। नै आं लामाखौ ससेल' देखायलांसै लोगोफोर। गासिबो लामाखौ देखायलांजोबा, सयसान्दिलामसिम लामाखौ देखायलांबाथ' भिडिअ बिराद गोलाव जागोन। आरो बांद्राय गोलाव भिडिअबा लोगोफ्राबो नायनो बागोन। बेखायनो आं ससे खेबनानै देखायलांसै। बे लामाखौथ' बयबो मिथिखायो जानांगौ। सोरबा एसे गोजानफोरना मिथिया जानो हागौ आरो। थेवबो फेमासखाना बे, गोदो बिराद फिल्म गायोमोन ना बे लामायावनो। नै बेबायदि टाइमाव दुब्लियाव बिराद समायना नुयो, सोमखोर गोथां माइबारि। नै जोबोद समायना। नै जोंनि खाथिनि गामिखौ मोनबाय। जोंनि गामिनि दखाना बैनो, बेहायनो बयबो फैयो, बाजारबो फिसा जायो। जोंनि न'नि थांग्रा लामाथिं हाबबाय। बै नुहुरनाया जोंनि गामिनि एम इ स्कुल। नै मोनबायानो जोंना। नैबेथिं बेंखनजोबनायानो जोंनि न'। नै मोनबाय। आया आदैया नै मालाबानो हांसोखौ सिथारखांनानै गां फुगासिनो लाइभआवसो। खेबजाथारा लाजिनायानो आदैया, ओमफ्राय नै मोनखाबाय। लाजिनायानो नै गावनि मोखां देखायबावलानो। हांसोखौबो बिदिसो देखायहरलायबावबाय। जाबाय। मोखांखौनो देखाया नै, जारलाथार। देखायहर। खेबखुमानो नागिरबाबो खेबखुमा मोखांखौनो जाथारा। देखायजाया हनै लाजियो। मादैया होनगासिनो दं, मोखांखौबो ला नानि मोखांखौबो ला होननानै। मालपवा एवनानै जाजायोना। ओमफ्राय मोखांखौनो लाजाया। बै जोंनि फुख्रि, हाग्रा दुमजोब्बाय। फुख्रि बादिखौनो नुला नै। नै हांसोखौ फुगासिनो दं। ब्रा होननानैसो लाजाबाय, भिडिअखौ लाहोबाय, गावनि मोखांखौ देखायबावा थेवबो। नै गोदानो नागिरबाय हांसोखौ। खुमब्रा हागासिनो नै हांसोजों जानो आइजों मादैजों। जोंहा खिन्थु खुमब्राखौ गिदिरसो हायो हांसोजों जानो। हांसोजों बिदि गिदिरबा गोथाव जायो, सिफ्रु जानो एसे। आरो गिदिर हाबाबो गलिजोबखायो। नाफोरजों जाबा फिसा हायो आरो। गोखैयासो गोथावना। नै हागासिनो, रायलाय हागासिनोथार। नै आबै आबौखौबो देखायनो सानदोंमोन आङो, ओमफ्राय आबौबो लाजियोनो, देखायजायानो। मालाबा देखायनोसै आं लोगोफोर। बिदिसो होबावो जोंहा। माने खुमब्रायाबो गुरै एवनायजों लोगोसे होफाबानो। बिदि होबा थुयै आराम जानो जानाय नङा। खुमब्राखौ बेबादिसो हायो जोंहा लोगोफोर। ओमफ्राय दा बे गिदिरा गलियैनो फिसासो थाहैलायबावगोन। नैबे दाउ बेदर, हांसो जायैफोरनि थाखाय आं संनानै होनोसै दाउ बेदरखौ। आबैजों आमाइजोंनि लोमजानानै दं नालाय बिसोरो, बेखायनो हांसो जाबाथ' मोदोम सायोना, ओंखायनो। नै आइया संबाय, अगदाबाव संबाय। अगदाबाव गोथावसिन जायोना गेसाव संनायनिफ्राय लोगोफोर।
नैबे हांसो एवबाय नैबे दाउ बेदर नै हांसो एवनाया दहायना बेबायदि जाबाय नै खुमब्राजों हांसोजों आहाबो मोनबाय एसे साखिनायनोसै जाग्रोनायनोसै बयबो ओंखायनो मादैखौ हायनानै होदो होनगासिनो दं बेखौ जाखांनानै हांसो जानोसै ओंखामजों हांसोजों आराम जानोसै गोथावनो ज'नो फंबायफोरजों जाफागोरसै आङो जानो लुबैथारबाय नै फंबायफ्राबो जाबाय आंखौ दादैखाय बुंगासिनो दं स' थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो